भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया तेजपुरनि लिसु मोनजानानै गोजोननाय फोरमायदों। साबायखर होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गावनिसिम पेकेटसे लिसु हरनायखौ मोनजानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो साबायखर बावदों। थांनाय माखासे सान सिगां आसामनि गिबि मन्त्रिया भारतनि गाहाय मन्त्रिनो तेजपुरनिफ्राय पेकेटसे लिसु हरदोंमोन। बेखौनो भारतनि गाहाय मन्त्रिया मोनजानायजों गोजोननाय फोरमायदों आरो गांसे लाइजामनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रिनिसिम साबायखर बावहरदों। बेखौनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोग्गानायजों लोगोसे गाहाय मन्त्रिनि बेबायदि रावाव आसामनि आबादारिफोरखौ थुलुंगाखांहोगोन होननानै फोरमायदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया तेजपुरनि लिसु मोनजानानै गोजोननाय फोरमायदों। साबायखर होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गावनिसिम पेकेटसे लिसु हरनायखौ मोनजानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो साबायखर बावदों। थांनाय माखासे सान सिगां आसामनि गिबि मन्त्रिया भारतनि गाहाय मन्त्रिनो तेजपुरनिफ्राय पेकेटसे लिसु हरदोंमोन। बेखौनो भारतनि गाहाय मन्त्रिया मोनजानायजों गोजोननाय फोरमायदों आरो गांसे लाइजामनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रिनिसिम साबायखर बावहरदों। बेखौनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोग्गानायजों लोगोसे गाहाय मन्त्रिनि बेबायदि रावाव आसामनि आबादारिफोरखौ थुलुंगाखांहोगोन होननानै फोरमायदों। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।